दिनै नोङो नायथाव जायि गाज्रि कन्टेन्ट गाज्रि भिडिअ होननानै मिथिखासेयावबो मानि थाखायथो नोङो दिनै बे भिडिअखौ सापर्ट खालामखो आरो बे भिडिअ नुनाय मानसिनि इमेजखौ नोङो आरोबाव बांसिनै मानो हाइलाइट खालामखो? गोरोन्थिया सोरनि? बे भिडिअ बानायग्रा बे रिल्स बानायग्राफोरनि नामा गोरोन्थिया? गोरोन्थिया जायफोर सुबुंफोरानोखि बैफोरबायदिनि माखासे नायथाव जायै बुंथाव जायै भिडिअफोरखौ नुनानैबो मिथिखासेयावबो सापर्ट होनायासो बिसोर बयनिख्रुइबो गोरोन्थि। जाय बाथ्राखौ लानानै नैबे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लानानै फैनाय जादों, नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायबासो हमदांनो हागोन आं मा बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव फोरमायनो नाजादों। लोगोसे आं नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअनि गेजेरजों बुजायनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जायाखै। आं नोंथांमोनखौ बुजायनो हानाय आंनाव गोहो गैया। फार्स्ट अफ अल दा समाव जोंनाव बे लंथं जुगा फैफिनबाय होननाय मेथाइखौ लानानै गोबां रोखोमनि गोबां माने भाइराल सावरायलायबाय थानाय, सोंखारिलायबाय थानाय, दावराव दावसि जालायबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं आरो मिथिगासिनो दं। दा बे बिथिंनि बेलायाव थारैनो गमामायैनो बे बाथ्राया नंगौबो जे माखासे जोंनि हारिनिनो बर' आइजोफोरा बे लंथं जुगा फैफिनबाय मेथाइखौ रिल्स भिडिअ खालामनानै गावबा गावनि फेसबुक पेजाव आपल'ड खालामनानै होदों आरो होबोगासिनो दङ। दा बैफोरनि माखासे बर' आइजोफोरा खिथु नुजाहांलायनाय, फेन्दा नुजाहांलायनाय, दख'ना फैखो फैखो मोसानानै रिल्स भिडिअ बानायनाय भिडिअसफोरखौबो जों नुनो मोनदों। दा बैसोर जायफोरनिखि खिथु नुजाहांलायनाय, फेन्दा नुजाहांलायनाय, दख'ना फैखो फैखो रिल्स भिडिअ बानायदों बे लंथं जुगा फैफिननाय मेथाइखौ एडिट खालामनानै। दा बैसोरखौ लानानै जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफोरा गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंहरदों, बुजायहरदों, एडभाइस हरदों जे बेफोरबायदि मोसानाङा, बेफोरबायदि मोसानायनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि, बर' बिमा माहारिनि महर मुस्रियाव गोसोम दागो नांगोन, लोगोसे जोंनि बर' माहारिनि महर मुस्रियाव आयनायाव गोसोम दागो नांगोन, बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा। दा फार्स्ट अफ अल जोंनि बर' हारिनि जेनेरेसना दिनैनि स्टेजाव जाय नुथायफोरखौ जों नुनाङामोन बेफोरबायदि नुथायखौ जों दिनै नुनो मोन्दों। नुनायनिबो गोबां जाहोन दङ। जेरावनोखि जोंनि हारिनि जेनेरेसना, इयुन जेनेरेसना मोजांखौ थुलुंगा होनायनि अनगायै, मोजांखौ हेफाजाब होनायनि अनगायै गाज्रिखौसो, जायफोरनिखि गाज्रि भाइरेल जादों, गाज्रि कन्टेन्टसफोर बैफोरखौसो माने इम्परटेन्ट होनानै सापर्ट होबोनाय, थुलुंगा होबोनायखौ जों बांसिननिफ्राय बांसिन जाबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जायनि थाखाय दिनैनि बे स्टेजाव बेफोरबायदि थासारिनि माखासे नुथायफोरखौ जोङो नायनो गोनां बायथ' जानानै फैबाय आरो बेफोरबायदि थासारिखौ जोङो सोरखौबा बुजायनानै बुनानै जों मालाबाबो दबथायनो हानाय नंला। फार्स्ट अफ अल जों गावनो गाव माने सुद्रायनांगोन। नोंगौ नङा रायजो राजा नोंथांमोन? दा मोनसे खोथाया जाहैबाय मा, जाय माखासे हिन्जावफ्रा बेफोरबायदि लाइनजों रिल्स भिडिअ खालामनानै गावबा गावनि फेसबुक पेजाव शेयार खालामनानै लाबोयो, बिसोरा अलरेडि न'खर संसार दंखायो, बिसा बिमा बिफा, फार्स्ट अफ अल बिसोरा मोनसे गामि समाज दंखायो। दा बिसोरो दिनैयो गावनि न'खरखौनो जेराव साननो रोङाखै, गावनि संसारखौनो जेराव इम्परटेन्ट होनो रोङाखै, अब्ला बेफोरबायदि मानसिया जोंनि समाजनि, जोंनि हारिनि थाखाय मा मोजां साननो हागौ बिसोरलाय? जेरावनोखि बिसोरो साननायानो गैया, साननो हानाय गोहोआनो गैया, जायनि थाखाय बिसोर बेफोरबायदि गोदाव सोराव गोसो बायदि आबां जाबां, मोजांबाबो गाज्रिबाबो रिल्स भिडिअ खालामदों, बायदिसिना कन्टेन्टनि गेजेरजों गावनि महर मुस्रिखौ जोंनि गेजेराव ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों शेयार खालामनानै होदों। जोंनि बर' माहारिनि, बर' हारिनि गुबुन मोनसे एनादार गाज्रि थासारिया जाहैबाय मा, बे ससियेल मिडिया प्लेटफर्म। बे ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरा गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय, बिमा बिफाया सोरजिनानै गालांनाय सम्पति बायदि गोसो बायदि बाहायनो थांगासिनो दङ, बाहायनो नाजाबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बैसोर सुबुंफोरनि थाखायनो जोंनि बर' बिमा माहारिनि महर मुस्रियाव दिनै गोसोम दागो नांदों, जोंनि बर' हारिनि आयनायाव दिनै गोसोम दागो नांदों। दा बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा, जायनि थाखाय जोंनि बर' हारिखौ लानानै सेन्टिमेन्टेल लाग्रा, जोंनि बर' हारिनि मोजां सिमां सानग्रा, सुजुग्रा सुबुंफोरा बैफोरबायदि गाज्रि एन्टि ससियेल, एन्टि बड' कमिउनिटि माखासे कन्टेन्ट्सफोरखौ नुयोब्ला, नुथायफोरखौ नुयोब्ला बिसोरा माने गोसोआ थानो हाया, जायनि थाखाय बैसोरनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनो गोनां बायथ' जानानै फैयो। फार्स्ट अफ अल मोनसे खोथा बुंगोन आङो दिनैनि बे समाव, जे जोंनि बर' हारिनि कालसार लाइनखौबो जों नोजोर होनो गोनां बाथ्रा दङ। जेरावनोखि जायफोर सुबुंफोरा थांनाय माखासे समफोराव गाज्रियै, जेरावनोखि नायथाव जायै, बुंथाव जायै, लेभेल आप जालांनाय माखासे गाज्रि थासारिनि गेजेरजों गाव गावखौनो भाइराल खालामनानै लादोंमोन, भाइराल जालांदोंमोन। बैफोर सुबुंफोरखौ मोनसे समाव कालसार लाइननिफ्राय अर्थात डाइरेक्टलि बुंबाय आं, बिसानिफ्राय बिसोरखौ
एरख'नाय जादोंमोन नाथाय बैफोर सुबुंफोरखौनो दिनै बर' कालचार लाइनाव बिसायाव बिसोरखौ एक्सेप्ट वेलकाम खालामफिननानै कालचार लाइननि माखासे खामानि मावफिननो होनायखौ मावफिननो सुजुग सुबिदा होनायखौ जों नुनो मोन्दों दा बैफोरबायदि सुबुंफोरखौबो जोंनि हारिनि माखासे इयुन जेनेरेसना फल' खालामो जायनि थाखाय बैफोरनि केरेक्टारखौबो जोंनि हारिनि माखासे इयुन जेनेरेसननि लाइमोनफोरा बैसोरनि केरेक्टारखौ एक्सेप्ट खालामना लायो गावनि लाइफजों लोगोसे जायनि जाहोनाव बेफोरबायदि माखासे नायथाव जायै बुंथाव जायै माखासे नुथायफोरखौबो जों दिनै बांसिननिफ्राय बांसिन जाबाय थानायखौ नुनो मोन्दों दा फार्स्ट अफ अल दिनै जोंनि समाजखौ मोजां लामाजों लांनांगौब्ला दावगाहोलांनांगौब्ला लोगोसे समाजखौ जोङो फोसाबलांनांगौब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो साग्रिद आरो सांग्रां जानांगोन ए टु जेड नंगौ नङा बियो कालचार लाइनानो होन बियो एडुकेशन सेक्टरानो होन आरो बे पलिटिकेल प्लेटफर्मानो जायाथों मानो मोनफ्रोमबो बिथिंनि गेजेरजों ए टु जेड मोनफ्रोमबो बिथिंनि गेजेरजों जोङो नोजोर लाखिनानै जोंनि बे बर' माहारिखौ जोङो स्टेप फरवार्ड दिनै मोनसे गाबोन मोनसे स्टेप बारायहोनानै जोङो आवगायलांहोनो हानांगोन नाजालांनांगोन मोनफ्रोमबो बिथिंनि सायाव जों नोजोर लाखिनानै नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन बेखिनि मेसेजखौ आं नोंथांमोननि सेराव बुंनो थाखाय दिनैनि नैबे भिडिअखौ आं लानानै फैनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि